Praise the Lord. Good morning. बे समाव बोसोन फरायनि जास्ट खोनासं ज'नि लिरजानाय 6नि 66, 66, 67, 68 जिसुनि मुङै फुंबिलिनि इसोरखौ हामबाय होनायनि मुङै जिसुनि बे बाथ्रानि थाखायनो बिनि गोबां सोलाफ्रा उनफिनदों आरो बेजों थांफाबावाखैसै। बेनिखायनो जिसुआ जिनै चेलाफोरखौ सोंदों, मा नोंसोरबो आंखौ नागारलांनो गोसो जायो नामा? जों मिथिगौ बे चेप्टारा गोबां गोलाव मोनसे कनभारसेसन आरो टिचिं चेलाफोरखौ फोरोंनाय बेयाव गोबां स्ट'रि हाबनानै दं। बे सोदोबखौ जेब्ला जों रायलायो बिनि चेलाफोरा जेसेबां चेलाफोर फैदोंमोन ग्रेट माल्टिटिउड जों मिथिना मोनो। फार्स्ट जागायजेननायाव ग्रेट माल्टिटिउड जेब्ला 6 चेप्टारनि ओरै जागायजेननायाव जों नुनो मोनो। जागायजेननायाव टेबेरियास होननाय मोनसे बे लैथोनि सिङाव जेब्ला फोरोंबाय दंमोन जोङो ग्रेट माल्टिटिउड आरो बे ग्रेट माल्टिटिउडआ फैयाखैमोन। बे मानसिफोरा इसोरनिफ्राय जिसु ख्रिस्टनिफ्राय माबा मोनसे खोनासंनो मोननो हास्थायनानै बिनि उन फैदोंमोन। नाथाय जिसु ख्रिस्टआ सोरगो रायजोनि बिसय फोरोंनाय आरो दिथा होनायाव बांसिन मुखुब होनानै गोरानि सायाव गोरा जेब्ला क्लास आरो रावफोरखौ बुंलांदोंमोन बे समाव गोबां मानसिफोरा मा होनदों बेखौ निराशा जादों। गावनि मोदोमखौ जानायनि बिसय, गावनि थैखौ लोंनायनि बिसय, बे थै नङा दे जों सारादिक जाय मोदोमखौ बुंदों बे नङा। जिसुजों थाबायोब्ला दुखु सैनांनाय, जिसुजों थाबायोब्ला दि बुजानाय, नासयजानाय, एरख'जानाय, होसोजानाय बे गासिबो दं। बे बाथ्राखौ जेब्ला जिसु ख्रिस्टआ गोरानसे गोरा बुंलांदोंमोन बेनि उनाव बेनि सोलाफोरा उनफिनदोंमोन। गोबां मानसिफ्रा थांफिनजोबदोंमोन। दिनैबो एखे कन्डिसन। गोबां मानसिफोर दिनै माबा मोनसे एक्सपेक्टेसनजों जायब्ला फैयो हिलिंनि थाखाय, माबा मोनसे मोननो थाखाय, ख्रिस्ट धोरोमखौ फैसा मोननायनि थाखाय लायो, माबा मोनसे मोननो हिसाबै लानाय बै बेक्तिफोरनि दोलोआव दं। जायफोर ग्रेट माल्टिटिउड फैनाय बे दोलोआव दं आरो बिसोरो इसोरनि बे एक्सपेक्टेसनखौ नांगौ बायदिखौ मोनासैलाय इसोरनिफ्राय बिसोर थांफिनदों आरो बेबायदि थांफिननाय बेक्तिफोरखौ दिनै बे बोसोना जोंखौ थांखिनानै बुंदों। बेखायनो जिसु ख्रिस्टआबो सेलाफोरखौ होनदों जेब्ला सेलाफोराल' थालाङो सेलाफोरखौ होनदों, मा नोंसोरबो आंखौ नागारलांनो गोसो जायो नामा? तद्रुप बिदिनो सेलाफोरा सिमन पितरा बुंफिनदोंमोन 68आव, फोरबो जों सोरनियाव थांबावनो? जोबनो गैयि गोथांनि बाथ्राया नोंनियावनो दं। जिसुनो पितरा बेबायदि बुंदों, फोरबो जों सोरनियाव थांबावनो? जोबनो गैयि गोथांनि बाथ्राया नोंनियावनो दं। जोंनिबो फोथायनाया बिदि जानांगोन। समयसा जिसुखौ लाबाय जेब्ला जोङो त्याग लाइफ जिसुखौ लाबाय जेब्ला जिसुनि गासैबो जिथु लेसन मोनफा मोनफा जोंनि जिउनि लाइफआव अनेक लेसन अनेक चेप्टारफोर दं। बे चेप्टाराव जों अभारकामार जानांगोन। बे समाव होसो जानोबो हागौ, समाव बुजानोबो हागौ, समाव अबाबांखाल फैनो हागौ, समाव अनेक समयसा प्रब्लेम बेमार आजार फैनो हागौ। नाथाय अब्लाबो जों मालाबाबो बे इसोरखौ नेवसिया। बे बाथ्राया सेलाफ्रा मिथिगौ। बेनिखायनो बे सेलाफ्रा मोजाङै बुंदों, फोरबो जों सोरनियाव थांबावनो? जों जोबनो गैयै गोथांनि बाथ्राखौ नोंनियावनो मोनबाय। जोंनिबो जुदि फोथायनाया बेबायदि स्ट्रंबा नोंहा मा प्रब्लेम बे नोंखौ प्रब्लेमा नोंखौ हमथानो हाया। नोंहा मा समयसा बे समयसाया नोंखौ हमथानो हाया। मानोना बे अननाय आरो मोजां मोननायनि मोनसे काहिनिसो इसोरजों थानाया बे गेदेर बाथ्रा नङा। फै आंनि आंगोफोर, बे ज'ननि 6नि जिथु 66, 67, 68आ बे मोनसे अननायनि आरो बे मोनसे क्रस लाइफनि बे मोनसे इसोरजों नांथाबनायनि मोनसे बोसोन बियो। जानो हागौ जों गुबुनफोरा जि एक्सपेक्टेसनजों फैदों, जोंनि एक्सपेक्टेसना बेनो जिसुआदि जोंनि बासायगिरि, बे संसाराव जोंनि लामा दिन्थिगिरि, जों बे लामानिफ्राय जेखुनु प्रब्लेमफोरबो मालाबाबो उनफिननायनि खोथाखौ दा सान। जों जि थिरांथा लाबाय बे थिरांथाया जों मानबायनाबो थांनो हागौ, थाबायनाबो थांनो हागौ, मेंबा जों मानबायगोन आरो जोङो हान्थु खरायनाबो बे सौहैथारनाया जोंनि बिबान आरो बे जोंनि गल जानांगोन। ओंखायनो फै इसोरा बोरहोथों जोंनि साफ्रोमबो जिबनाव जों बै बेक्तिफोरबायदि बे ग्रेट माल्टिटिउड बे गुवार लामाजों थांनाय बेक्तिफोरबायदि माबा मोनसे एक्सपेक्टेसनजों फैनानै इसोरनियाव माबा मोनसे बिनानै मोनियाव उनफिनलांनाय बायदि जानाङा। इसोरा बोरहोथों जोङो सेलाफोरनि माइन्ड बायदि जों थाबायनो हायो। सिमन पितरा जेरै बुंदों, फोरबो जों सोरनियाव थांबावनो? जोबनो गैयै गोथांनि बाथ्राया नोंनियावनो दं। आमेन। प्रेज द लर्ड। इसोरा बोरहोथों।